खुलुमबाय गिबियावनो आंनि मुंखौ सिनायथि होनो नागिरदों आं बे एरियानिनो इउटुबाव नुगोन आंनि नामखौ बयनिसिमबो आं बे मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों आजिखालि माबायदि जालांखो जुगा मानो बिदि जाखो जाहोन गैया मा गैया सासे सिख्लाखौ माबायदि अफमान होखो मानो बिदि बुंखो बिसाबो नखर दं हौवालाहाबो नखर दं नाथाय जाहोन गैया मा गैया एख' रिलेसन गैया सिनाया माया मानो बिदि बुंखो नोंथांमोना नुगोन बिक्रम बसुमतारी सोर बिलाय हबिनि बिनि डिटेल्सआथ' फेसबुकाव लिरनाय दं बेखौथ' नागिरबा दानो मोनगोन नागिरना मोनबानो मोनखागोन मानसिखौ नाथाय बिनिया सासे सिनायै सिख्लाखौ सिनाया मुवा जानला मोनला बेबायदि गाज्रि SMS हरनाया बे नंखाय गोसोबा बेखौ आं डाइरेक्ट केस होनो हायो नाथाय आं बिदि खालाया जों बैसोआव उन्दै जानांगौ बिथांनिसाय नाथाय गोसोआ एसे गाज्रि नङा आरो जों रावखौबो अयनाय खालाया बिथांमोन बायदि रायजोफ्रा कमेन्ट हरनो हागोन दिनैनि बे मेसेजखौ नायनानै जाहोन गैया मा गैया सासे सिख्लाखौ माबोरै बिदि बुंनो हाखो बेनि बागै आं रायजोफोरनिसिम बेखौनो हास्थायदों